खुनुबाय खिब्रमा साइस नुखायो मानसिखौ दिंखिया जासुलासो नुखायो मानसिखौनो नासै नासै वा हिन्जावफ्राबो हाबावासो बैथालि साइस नुबावोसो हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो एसपि जेनेरेल ब्लगाव नोंथांमोनखौ बरायफिनबाय बेस्ट लोगोफोर जों दिंखिया खानो नागिरदों दिंखिया आंनि उनावबो नै दिंखिया खाग्राफ्रा ज' फैगासिनो दङ दिंखिया खानोसै मा मोनो खारला खारलि खानानै जानोसै जोङो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय दे थ' बिदिब्ला नै जायगाफ्रा बिदिनो गोथां जारलाजोब्बाय हाग्रा दुजोब्बाय नै ओमफ्राय नै बेहाय जाम्फै बियो नैबे बेवहाय ना मोनो मेसेङाव रानो दैया ओमफ्राय बैयाव मोनसे फुख्रि बेसेबा गुवार दं दैया गैलागोनलै बे फुख्रियावबो ओमफ्राय बै नैबे हाग्रा नुहुरदोंना बेयो नेसनेल रायमना नेसनेल पार्क बेयो फरेस्टनिसो हा जाहैबाय नै बैयो ओमफ्राय नै बेलाय बाव दिंखिया खानोसै नै दिंखियानो राजोब्बायसो नामा बेलाय दिंखिया नै खादो दे खादो दंमोन दाख्लैसो ओमफ्राय दा नै गैला नै दिंखिया बारि गोजा आरो बेहाय दिंखिया खानोसै जोङो ओमफ्राय जानोसै दिंखियाखौहाय एवनानै ओमफ्राय अमानोबो मोजां रुना होजायो दिंखिया राजोब्बायथ' नै जा गोगोम दंमोन दिंखियाया नैबे हाग्रा बारियावनो खाहैनोसै आङो नै दिंखियाया नुबाय दा दिंखिया गोजा नै बेजों मेरला दिंखिया बेखौ खाजोबनोसै जोङो रुवातसो दंलाबायो नामाब्रा रुवात दंगोनलै रुवात नै बेनो दिंखिया नै लोगोफोर नै गोथाव जानो बेखौ टमेट' होदेरनांगौ एसे ओमफ्राय मोजां एवनांगौ बरिया जायो जानो नोंथांमोनाबो जायाखैबा खनसे जानानै नायदो ओमफ्राय माबायदि टेस्ट मोनो कमेन्टफ्राव खोन्थाहरबानो जाबाय नै बेखौ खानोसै नै मेरला दिंखिया नै माखौ खानो नै एभेलेबेल खाद' माखौ गिनांगौ दिंखिया खाग्राफोर नै फैबाय ओरै मेरला दङ नै मा नागिरदों नानि दे गान खनलासो इन्टारेस्ट जायोब्रा गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों ओरैनो बैखौ नुबाय खिब्रमा साइस नुखायो मानसिखौ दिंखिया जासुलासो नुखायो मानसिखौनो नासै वा हिन्जावफ्राबो हाबावासो बैथालि साइस नुबावोसो दिंखियावहाय मा भिटामिन थायो ए भिटामिन ना सि भिटामिन ना डि भिटामिन बरिया नुबाय दिंखिया फानग्रा नुखायो दा बेखौ मानसिखौ साइसा दिंखिया फानना जाग्रा नुखायो नै एकदम दिंखिया फानना जाग्राखा मानसिया मोजांखा दे मेरला फानहैनांगौ जोंहा दा बावरिबो हनै लांफै थाग्राफोर दङ एकदम बारि खना नागिरलाबायग्रा मालायनि बारियावहाय मा बुस्थु मोनो खावना लाबोग्रासो हनै बिसोरो नुवाखै नोङो हनै मानसिखौ सिखाव नै रुवादा नै माबायदि लोगोफोर नै होयो रुवादा ओंखारजेनबाय नै ओइ एवनानै जाब्ला जाजागौलैदां रुवादफ्राबो एकदम फ्रामल' होनांगौ थावजोंहाय फ्राय सोरबा लाबोदों होनना बुंनाया गोथाव जागौ जाब्लानो जोबनाय बुस्थुफ्राथ' जोबसिगौलै बे जिनिसा नागिरबाबो मोननाय नंला जाना नै बेखौहाय फाननानै जागोन जोङो नैबे दिंखियाखौहाय नै बावबो मनानै लांबावबाय बिसोरबो फाननांगौ मुथासेयावनो 60 थाखा मोनो ओरैहाय जोंनिजों फाननांगौ उफाय गैया
रायजो राजा नोंथांमोन गाइसमोन जों फाननानै जानो नागिरदों बेखौहाय नोंथांमोनाबो हायोब्ला फाननानै जादो बिराद दाम जाबाय दिंखिया मैगङा थोला ओरैहाय गोलोमजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दिंखिया खानायनि ब्लगा बेनोसैमोन आरोना ओमफ्राय हायोब्ला आङो बै हाग्रायावहाय बेरायनायनि अलदद खानाय माबा खानाय लाबावनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो भिडिअखौबो नुनोसै बाय बाय